आंनोबो सोग्रा नांगौमोनहाय चल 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 ए गाड़ी स्टार्ट कर चल चप्पल छोड़ हम फर्स्ट स्टार्ट हम फर्स्ट गाड़ी चला हाब बेफोरबायदि था हर गानबाथ' सोर फाग्लाया जावलिया तोबा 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 थारा मूड खराब कर दिया फालोफोराव नोंथांखौ बरनाबा स' गाइस थेंक इउ गासैनिसिमबो गिबियावनो मानो होनबा फाइनाली वी आर नाउ 10K फेमिलि गाइस जोंना 10,000 साबस्क्राइबार पुरा जाबाय बेनि थाखाय गासैनिसिमबो रोजा रोजा साबायखर थाबाय जासिबाय मिथिबाय गाइस स' गाइस बे 10,000 साबस्क्राइबारनि खुसियावनो एकदम ब्रेन्ड निउ मोनसे भिडिअ होलायनोसै एकदम बिराद मोजां भिडिअ जागोन दिनना मानो होनबा ससियेल मिडिया बे साननैसो बहुत दावराव दावसि जागासिनो बिनिफ्रायनो जों माखासे भिडिअ क्लिप्स नागिरनानै नोंथांमोननि थाखाय दिन्थिनो थाखाय आं भिडिअखौ लाबोलायबाय स' गाइस होनबा बिना टाइम वेस्ट खालामालासिनो माखासे खोथा रायलायनायखौ सुरु खालामसै हाब बेफोरबायदि था हर गानबाथ' सोर फाग्लाया जावलिया जानांगौ दे टावेल गानना मोसानायखौथ' आं बिराद मोजां मोन्दोंमोन नाथाय मोनसे बुस्थु माने आं एकदम गोसोआनो बोरैबा नांबाय मिथिखोङो एबा फाखनाव गंनै खोमोनखौ हना माने एकदम मोजां नुथाराखै मिथिखोङो एकदम किलि नै फाग्लाफोर आं आंनिखौ फाननो सानबाय बारहला जोंनि कनजिता बाजिया फाननो ओंखारबाय बायग्रानिया लाइन दायो टेनसन गैला माला माल जासिगोन फैसा जासिगोन बुस्थुआ बारा गुवारद्रायबो नङा गुसेबसो मिथिखायो बाजैजों नोंनिया फिथा लावदुम नङा फिथा एनथाबसो बारा रोजाबो नङा गोबा आरोना 3Kबानो जागोन गोबा मालखौ जों 3,000 होनो हायालै बोरैबा जुदि सोनायाव हारायाव सौथावैबा जोंहासो बारा सागोन ना जों बिदि गोबा मालखौ 3,000 होनो हाया हायोबा बुं 150फोरावबा मिलायगोन आरोना दामा ये बड़ी अच्छी बात कही आप सेंग्राफोर नोंसोरो मा कालारनि पेन गानदों नाव गांसेल' दं आन्डारपेना गोसोम कालारनि बेखौबो आं अबेबा थांबाल'सो गानो नाथाय मोनसे दुखुनि खोथा बेयावबो बोरैबा गुदुं जाबाय उनथिंजा दा बे गुदुं जानाय जिया अबाव थांखो आं नागिरनानै मोनाखै हदायबो नागिरो आं खिन्थु मोनाखै दिनैसिम हेल' किमन आंनोबो सोग्रा नांगौमोनहाय सोरबा सोग्रा रावबो सोग्रायानो गैया आंहाबो सोग्रा नांथारगौमोन बेलेगा सोदासो आं हले बाजै नोंनाव सोंथारगोन आं सोथारगोन नोंनाव आं गारखाया नोंखौ एकदम सोथारगोन नोंनाव एकदम होथारगोन मिथिगौ बेलेगा जियानो बुंथों जोंनि समाज संसार माया जियानो बुंथों आं हले नोंनाव सोनो रेडि एहे रहा नहीं जाता तड़प ही ऐसी है ना बेसे हारसिं सोनानै लाबाय थाबावनांगौ जाखो बाथारबाय आं हारसिं सोनानै लानो नों थिग खोथाखौ बुंदों हारसिं सोना लाबाय थाबाथाय बामारो आसिफोराबो रुवायजोबोथ' बेसांलाय सोलाय बखलाय खामायथारना आसि मोनसिफोरा नङा होमबा बाजै आंबो बुजिगौ नोंनि दुखुखौ आंबो बुजिदों बाजै बेखायनो आंखौ नोङो जल्दि कन्टेक्टखौ खालामदो आं थांथारसै सोनो बाजै थांथारसै आङो भाई साहब कुछ ज्यादा नहीं हो गया मतलब कुछ भी ओमफ्राय नोंस्रा दा दस्रा सानदोलाय आरो बिदि होननायखौनो रिसार्च सोग्रासो नांगौ आंनोबो रिसार्च सोग्रा टेनसन लानाङा बाजै नोङो जेबो टेनसन लानाङा आं दङ आं रिसार्चबो सोगोन नोंनावबो सोगोन मथे गासिखौबो आंनो मावजोबगोन बाजै टेनसन लाना आं दङ मिथिबाय सगाय दिनै भिडिअखौ फोजोबबाय दिनै भिडिअखौ मादि नांखो नोंथांमोनाव फाटाफाटि कमेन्ट खालामना खिन्थादो दिनै रस्ट खालामनाया एसे बारा जाबाय आरो मा होनो जाय बिथांखौ आं बुंदों बिथांमोना गोसोआव दालासै मथे जास्ट फानि वेजोंसो बानायनाय जादों भिडिअखौ नङा होमबा गाइस सगाय दिनै भिडिअखौ फोजोबबाय टाटा बाय गुड नाइट